हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जाग्रा सेन्ट टेरेसा केथलिक गिर्जा न'खौ सिनाय मोनै दुथांफोरा साननैसो सिगां अरजों सावनानै सेवहांगार खालामनाय जादोंमोन। नाथाय दा उदालगुरि जिल्ला पुलिस बिफाननि गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों गिर्जा न' खामनायजों लोब्बा थानाय दुथांखौ हमनो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। हमनो हानाय दायगिरिनि मुंखौ बुकुल मुर्मु होनना सिनायथिनाय जादों। बेबायदि मुगैथाव खामानि मावनायनि थाखाय सरकारा थाबैनो गोख्रों साजा होनांगौ। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आइपुवालि इक' टुरिजम पिकनिक स्पटआव बेरायनो थांनानै पिकनिक जानो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। मानो होनोब्ला मैयानि दिनाव आइपुवालि इक' टुरिजम पिकनिक स्पटखौ बन्द' खालामनाय जाबाय आरो आइपुवालियाव पिकनिक जानो मोननाय नंला होननानै काजलगाव फरेस्ट अफिसारा लाइजामनि गेजेरजों फोरमायथिनानै होबाय। आइपुवालि पिकनिक स्पटखौ बन्द' खालामनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला एसअपि आरो रैखाथि प्रट'कलखौ मानियैनि थाखाय नाम्बार बि CRD इक' टुरिजम 9549-52 खालार 10 दिसेम्बर 2024 नि गेजेरजों आइपुवालि इक' टुरिजम पिकनिक स्पट सालायनायनि गनायथि होनायखौ बोखारनो बिथोन होदों। चिरां जिल्ला काजलगाव डिभिजन फरेस्ट अफिसारा आइपुवालि पिकनिक स्पटनि अफिसारफोरा होनाय नियमफोरखौ मानिनो हायैनि थाखायनो बन्द' खालामजाबाय होननानै साननानै लानांसिगोन। PM किसाननि फैसा मोनगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। मानो होनोब्ला मैयानि दिनाव PM किसाननि 19थि किस्तिखौ हाबगोन होननानै गोबां सुबुंफोरानो आसा खालामदोंमोन। नाथाय मैयानि दिनाव 19थि किस्तिया हाबनाय जायासै। मानो होनोब्ला दासिमबो PM किसाननि वेबसाइटआव माला हाबगोन बेनि जेबो नटिफिकेसन होनाय जाथ'वाखै। मानो होनोब्ला PM किसाननि वेबसाइटआव PM किसाननि फैसा हाबनायनि सिगां माला हाबगोन बेनि डेटखौ मेनसन खालामनानै होखायो। लोगोसेनो नोंथांमोना 19थि किस्तिनि फैसाखौ फेब्रुवारि मासाव मोननायनि आसा दं आरो नोंथांमोना दासिमबो सोरबाफोर KYC आपडेट खालामाखैब्ला CSC सेन्टाराव थांनानै KYC खौ आपडेट खालामनानै लानो हागोन आरो नोंथांमोना KYC खौ आपडेट खालामाखैब्ला 19थि किस्तिखौ मोननो हानाय नङा दै। बेनिखायनो नोंथांमोना 19थि किस्ति हाबनायनि सिगां KYC खौ थाबैनो आपडेट खालामनानै लाखादो। बलिउडनि मुंदांखा एक्टर सेफ आलि खानखौ सेफ आलि खाननि न'आवनो हाबनानै सिनाय मोनै सुबुङा देगाजों गाग्लोबनाय जादोंमोन आरो गाग्लोबग्रा दायनिगिरिखौ CC केमेरानि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन आरो दायनिगिरिखौ पुलिसा गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरि बिजय दासखौ हमनो हानाय जायो आरो दा बिजय दासआ गावनि दायखौ सिमान लाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजय दासआ गंसे रेस्टुरेन्टनि वेटारमोन आरो मुम्बाइ पुलिसा रोखा खालामदों दि बिजय दासजों लोगोसे महम्मद इलियास आरो गोबां सुबुंफोरनि मुंफोराबो सोराङाव फैदों।